सेन्टाराव आङो बेलासे समनि गोजोन हामग्लायनायखौ आं नोंथांमोननिसिम आं बावहरनाय जाबाय आरो बे समाव आं गिबि सिनथारै आं गोजोननाय बावहरदों दिनै बे जोंनि लोगो हमलायनाय हाबाफारियाव जोंहा हांख्रायनाय लेखायै रादाब बुथुमगिरि सार बिथांमोना जोंनि सेराव फैनानै जोंनि बे लोगो हमलायनाय हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेराव जोंनि बर' माहारिनि गेजेराव जाहाथे दिन्थिफुंनायनि थाखाय जायखिजाया जोङो गोजोननाय मोन्दों जे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्डाराव जेसेबांखिनि कलेज दङ जोंहा कलेज इउनिट दङ दा बेनि गेजेरजों जोङो गेट टुगेदार सेरेमनि थामहिनबा लोगो हमलायनाय जोङो मोनसे हाबाफारि जों लादों बे हाबाफारिखौ लानानै जों गोजोननाय मोन्दों मानो होननानै बुङोबा जोंनि गेजेराव खौसेथिखौ जोङो बांहोनो नाजादों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि इउनिट आबसुनि मावनांगौ खामानि मावनांगौ बिबान मावनांगौ रिसपन्सिबिलिटिस बायदि रोखोमनि स्ट्राक्चार बायदि रोखोमनि जोंहा मावनो गोनां रिसपन्सिबिलिटिसफोरखौ जोङो सावरायलायनानै जों गोजोननाय मोन्दों आरो बेजों बे सावरायलायनायनि गेजेरजों जों मोन्थिनानै मोन्दों जोंनि इउनिट आबसुआ माबायदियै जोङो खामानि मावनांगौ आरो बेजों लोगोसे दैदेनगिरिफोरा माबायदि जानांगौ आरो जोङो थांखि दिखांदों दि अरायसम जाहाथे इउनिट आबसुआ जोङो मोनफ्रोम फरायसालिमायाव बर' फरायसानि थाखाय जेंना जेंगोनायाव मोनफ्रोमबो जेंना जेंगोनायाव गसंथिनानै जों खामानि मावलांगोन आरो बेजोंनो लोगोसे जोङो थांखि लादोंदि फैबाय थानाय जि बर' फरायसानि जि जेंना जेंगोना थामहिनबा सोलोंथाइनि बेलायावनो जा हारिमुनि बेलायावनो जा रावनि बेलायावनो जा मोनसे जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बर' हारिखौ मोनसे गेरेमसा माहारि दानायाव जोङो फारफ्रोमथिंनिफ्राय जों जौगानायाव माबायदि जोंनि इउनिट आबसुआबो गुदि लेभेलनिफ्राय जोङो खामानि मावनानै थामहिनबा फरायसाफोरनि गेजेराव एवारनेस होनानै फरायसाफोरनि थाखाय खामानि मावनानै गोजौ लेभेलसिम माबायदियै जोङो स्ट्राक्चारखौ जोङो बर' हारिनि थाखाय दुलाराय बर' माहारिनि थाखाय जोङो गुदिनिफ्राय जों खामानि मावलांनानै दुलाराय बुहुम बिखायाव जों खामानि मावनायनि माखासे जोङो स्ट्राक्चारफोरखौ सावरायलायनानै जोङो सुजुगखौ जों दिनै मोननो हादों आरो बेनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आङो फोरमायहरदों गोजोननाय फोरमायहरदों देग्लाय जोङो फार्स्ट मिटआपखौ जों लादों आरो बे मिटआपाव मोनस्नि कलेजनि इउनिट आबसुनि बिबानगिरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो बेजों लोगोसे आं साबायखर बावहरदों दि दिनैनि हाबाफारियाव जोंजों लोगोसे इउनिट आबसुनि साफ्रोम बिबानगिरिजों लोगोसे बर' फरायसा नुजाथिफैनानै जोंनि बे हाबाफारिखौ सामना हामना खालामनायनि थाखाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बोसोरसालिया जथुम्मा रौथायाव खुंफुंनायनि मोनसे हाबाफारि लादों बेयाव जोङो सावरायलायदों दि जोंनि इउनिट आबसुनिफ्रायबो थुनलाइयारि बादायलायनाय हारिमुनि बादायलायनाय बेफोराव बाहागो लाहैनाय जायो बेनिखायनो दिनैबो जोङो इउनिट आबसुनि मोनफ्रोम फरायसालिमाफोराव जोंनि बिबानगिरिफोरा बोरै थुनलाइनि थाखाय बादायनायनि थाखाय फरायसा लांनांगोन बेफोर फरायसाफोरखौ बोरै जोङो जेनेब्ला बे हाबाफारियाव जों बाहागो लाहोहैनांगौ बेफोरनि माखासे बिबान दायथ'फोरखौ जोङो रुजुन दिनै जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो फरायसालिमानि दालाय दुलाराय बर' फरायसा बा आफाद एबा इउनिट एबसु बिथांमोना बिबानगिरि बिथांमोना ज' मोनसे लोगो हमलायनाय मोनसे फोरबो एबा हाबाफारि बे उदालगुरि फरायसालिमानि बे अडिट'रियाम हलाव बे मोनसे हाबाफारिखौ लादों दा बिथांमोना जोबोद मोनसे मोजां मोनसे हाबाफारिखौ बिथांमोना दिनै बेवहाय लानाय जादों दा मानोना जोंनि जिल्लानि सिङाव थानाय बे उदालगुरि कलेज माजबाद खौरां आरो बे खैराबारि टंला बेबायदि भेरगाव आरो डिमाकुसि बे कलेजनि इउनिट एबसुनि बिबानगिरिफोरखौ लानानै बिथांमोना दिनै जयै मोनसे लोगो हमलायनायनि मोनसे हाबाफारि लादों बेवहाय बिथांमोना मोनसे बे हाबाफारिनि गेजेरजों गावबा गाव गुबुन गुबुन कलेजनि बिबानगिरि बिथांमोनजों जयै मोनसे सिनायलायनाय मोनसे प्लेटफर्मखौ बिथांमोना दिनै बेवहाय मोननो हादों आरो बिथांमोना बेवहाय बाहागो लानानै जोंनो फोरमायदों निस्सय बयबो गोजोननायखौ मोन्दों आरो बयबो जयै थानानै मोनसे सावरायलायनाय मोनसे खाबुखौ बिथांमोना दिनै बेवहाय मोननो हादों आरो जोंबो जिल्ला एबसुनि जानानै बेवहाय बाहागो लाफैनाय जादों बिथांमोननि हांख्रायनाय बायदि दा बेयाव जोङो बेखौनो बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बर' हारिनि माहारियारि आफाद एबा सिनस्रि आफाद आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारिबाद एबा जातीयताबादखौ लानानै खामानि मावनाय मोनसे आफाद आरो बे आफादनिनो फैबाय थानाय समाव जोंनि दखरा बा जिल्ला एबा मिरु एबसुनि दैदेनगिरि जालांनांगौनि थाखाय दानि कलेज इउनिट एबसुनिनो जायफोर बिबानगिरि बिथांमोनानो इयुन समाव
बे दखरा जिल्ला एबा एम.एल.ए. एबसुनि निस्सय दैदेनगिरि जाहैनांगोन आरो बे फरायसा समावनो जोङो जोंनि हारिखौ अननो एबा सिबिनो बे माहारिबादखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो फरायनाय समावनो बे गियानखौबो जों आरजिनानै लानांगोन मानोना उननि समाव जाय बिथांमोना दिनै फरायबाय थादों कलेजाव सोरबाया इउनिभारसिटि फरायहैगोन बा गुबुन गुबुन एडमिनिस्ट्रेटिभ लाइनावबो बिथांमोना निस्सय फरायनो अननो बा जोंनि माहारिबादखौ फोथांनानै जोङो बयबो लांनांगोन जों बेखौ फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे कलेज जायफोर फरायबाय थादों बिथांमोननिफ्रायनो मोजां लिडार जोनोम जानांगोन फैनांगोन जोंनि हारिखौ दैदेननो थाखाय समाजखौ फोसाबनायनि खामानि मावनो थाखाय बिनि थाखाय जोङो दिनैनि हाबाफारियाव बेफोर बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों आसा खालामदों बिथांमोना जि मिजिं आरो थांखिखौ लानानै दिनै मोनफ्रोमबो कलेजनि इउनिट एबसुनि बिबानगिरिफोरजों एबा फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे लोगो हमलायनायनि मोनसे हाबाफारि लाबाय बियो जाफुंसार जाबाय होननानै जोङो सानदों आरो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो फरायसाफोरनि माखासे जेंनाफोरबो बियो सोमजियो बा नुजायो थांनाय समाव गोबां रिजाल्टफोरनि बा मार्कशिटनि माखासे प्रब्लेमफोर नुजाबाय बा एडमिसननि माखासे प्रब्लेमफोर नुजायो दा बेखौबो बिथांमोना थांनाय समावबो प्रब्लेम नुजानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबा जिल्ला एबसुजोंबो सावरायदों माबायदि बे जेंनाफोरखौ फोजोबनो हायो एबा सल्भ खालामनो हायो बिनि सायावबो बिथांमोना सावरायदों आरो दिनैनि हाबाफारिनि गेजेरावबो फैबाय थानाय समाव बोरै बयबो ज' बेफोरबायदि प्रब्लेमखौ बोरै फोजोबनो हायो सावरायलायनायनि गेजेरजों गोजौ लेभेलनि सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना बेखौ दिनै सावरायदों बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय मोनफ्रोमबो कलेज इउनिट एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि साफ्रोमबो बिबानगिरि आरो बेवहाय बाहागो लाफैनो हानाय गुबुन गुबुन कलेजनिफ्राय सफैनो हानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ आङो जिल्ला एबसुनि जानानै बरायदों आरो बयनिसिमबो आं साबायखर बावदों